आदैमोन नै जोंना सोरां मन्दिर थियाटारा नायदो नायसै आरो ना आं नोंसोर खिन्थासै दिनैनि हाबाफारि आरो ना सेथि हाबाफारि सोरां मन्दिर थियाटार नै एक्ट्रिसआ नैबेदां ना एक्ट्रिसआ बेनो हिर'आबो नैबेदां एक्ट्रिसआ बिराद साइससो हिर'आबो बेनो नायफैदो आदै सिङाव हाबसै नायफैदो आदैमोन सोर सोर फैगोन जाखोब्रा फैदोब्रा आदैमोन अनदो एसे नायफैलाबायदो सोरां मन्दिर थियाटारखौ बर' हारिनि सिना बेबो फैदो आदैमोन जोंना मानाव गिदिर बिदा जिला बेनो देन्जार खामानि मावो जोंना बिदा गिदिर जिलार फैलायदो आगैमोन नायनायनि दाहाय थियाटारखौ बे देन्जार खामानि मावो जोंना देन्जार गामिनि खामानि मावसिग्रा होमबा जोंना बिदा गिदिर लोङाबो जायाबो एसे एसे लोङो बेना जानुवारिफोराव लोंलाबायो आरोना बोसोर गोदानाव खनसे आदैमोन अननानै नोंसोर सोरां मन्दिर थियाटारखौ एसे नायफैलाबायदोब्रा नायफैदो जेन'बा 18 फैयाबाबो 19-20आव फैलाबायदो एसेबाबो जेनेबा सानसे साननैसो नायफैलाबायदो अननानै हारिखौ एसे डेभेलप खालामदोब्रा सोरां मन्दिर थियाटारखौ गैखालानो एबारनो लास्ट नोंना 50 बोसोर जानोसै होननानै अननानै नायफैदो आरो टिकेटनि दामा बांद्राय गैयानो गेलारियाव 80 थाखाल' होनदों ओमफ्राय सियाराव बेयाव जेनेबा नैबे फार्स्टआव 120 ओमफ्राय नैबे सेकेन्डआव 100 फाग्ला जों बेखौ लोंनायावसो गारि सिस्टेम नङा आरो बे जेबो नङा आरो फैना अननानै नायफैलाबायदो सिख्लाफ्राबो एसे नायफैलाबायदो ना अननानै जान्था फाग्लाखौ अनोबा एसे नायफैलाबायदो सिख्लाफ्राबो दतमासोलै दतमा मोनबानो औवा नङा बे गयबारि थुरिबारि होनबानो जोंनि गामिखौ फैखायनो ओरै सर'जोंगाजों गिदिंला फैदो अननानै आदैमोन नायफैदोब्रा दिनैनि बेलायाव अननानै नायफैबा नोंसोर मोजां जागौमोन ना थियाटार अननानै प्लिज नायफैदोब्रा आदैमोन बिराद मोजां सिख्लाफोरखौ नै आं देखायबावसैसो आइये देन्जार साइज थांबाय नै सोरजों लुबैना फार्स्ट साइज बेखौ नायफैनो हाला आदै जों सिमा बुथुमबाथाय बावनो नामा बावनो नायफैदो आदैमोन दिनैनि हाबाफारिखौ आरोना दिनैनो खालामबाय ओमफ्राय दिनै नायफैदो सोरां मन्दिर थियाटारखौ आरोना बर'जों बर' एसे डेभेलप खालामलायाबा गैखाला आरोना बेल'खासै ओमफ्राय दिनै नायफैथारदो अननानै प्लिज एक्ट्रिसफोरखौबो आं दाहाय देखायगोन र' आं दा भिडिअ खालामनानै एक्ट्रिसफोरखौ देखायगोन बहाय दखानखौ बुंगोनलै दाहाय लोंनानै थाबस लानानै मोसागोन मोसानाया थाबस लानानै